हेलो लोगोफोर गुड इभिनिं तो लोगोफोर दिनैनि थास' बिसं लायनाय आंनि नैबे ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायगोन आरो इन्जय खालामगोन स' थुगदो माने लोगोफोर जोङो माबा लांफैदों आरो थास' बिसं जिखुनु मा मैगं मोनो दाबायदि बोथोराव गाबोन सानदे उरां फारां जादों गोसोआ मा जागोन मा मागोन खेलें मेलें ओंखायनो जों थास' बिसं नागिरफैदों नै मोनो मोना बेसेबां मोनो नोंथांमोननोबो खोन्थानोसै नायलांबाय थाबानो जाबाय उन्दुनानै फैनायना मोखां बुथेथे आयु बोरैबा Hello guys. Iya kasih bisungan. Takut kok. Lupa pun kalau selesai ya. Skip. Ah, lekin sini lah kasih sini deh. Chính xác với cái gì mà sợ? ओमफ्राय लोगोफोर जोङो माबाखौ खाखांबाय आरोना थास'खौ खाखांबाय ओमफ्राय थास'खौबो बिराद बुरजा मोनबाय जोङो मोना नङा जिखुनु लाबाय जानोसै गाबोन सरि दाहायनो जागोन मोनायाव ओमफ्राय मोननैसो आलादा मैगं लाबावदोंमोन बेखौ गाबोन जानाय जायो ना मायो र' नोंथांमोननो देखायनि आङो नैबेखौ मा मा मैगं होनोथाय नै बियो दिंखिया ओमफ्राय लगाय लथाय आरो बेखौ मिक्स खालामनानै जानोसै नै थास'आ नैबे प्लास्टिक मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे जिद्राय नङा अमा रुनाय नङा बे एरियायावनो खादों आरो जोङो काजलगावनि बे स्लुइस गेट एरियायावहायनो खादों बेफोरावनो दंलाबायोमोन थास'आ ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअखौ शेयार खालामनाया जाहैबाय जोंथ' जेब्लायबो बे स्कुलावहाय थाबाय थाखाया नालाय जेब्ला जोङो थाङो बे मेम'रि जाना थासिगोन आरो बे जायगानि थाखाय बा बे जायगा एरियायावहाय जों ओरैबायदि लांफैदोंमोन बेफोरबायदि मोनसे मेम'रि थाबाय बिनि खारनैसो बानायदों भिडिअखौ ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै इन्ट्रेस्ट मोनदोंब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै स' टिल देन टेक केयार बाय बाय कालारा थास' बिसं Wow, so delicious guys. लोगोफोर आं बेखौहाय बे ब्लगजोंहाय शेयार खालामफाबाय नायदो